हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर जथायनानै लाबोनाय जादों दिनै सानसेनि। दा बेवहाय मा खौरांफोरा जायगा मोन्दों नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन। मिथिखानाय खौरांफोर थादोंबा नोंथांमोना स्किप खालामनानै बारलांनो हागोन नेक्स्टसिम। दा बाहाय फैदो फारि फारि नायलां। दिनै फार्स्टआव नुनो मोनगोन नोंथांमोना आसामनि कभिड-19नि थासारि बा आसामनि कर'नानि थासारि। आसामनि कभिड-19नि बेलायाव नोंथांमोना नुनो मोनगोन दिनै 8 जुलाइ खालि दासिम हथात बे भिडिअखौ बानायनाय समसिमाव गासै 7 कभिड-19जों गोदानै जिउ गोमाबाय होनदों। दा बेजों लोगोसे गासै आसामाव दासिम कभिड-19जों थैनायनि बिबाङा 21 जाहैबाय आरो उननि समाव बियो बांलांनो हागौ नोंथांमोना नुगोन। दा बे हिसाबै गासै 7 थैनायनि सुबुंफोरनि मुंफोरा नोंथांमोना मा नुनो मोनगोन बाहाय। फार्स्टआव नुनो मोनदों श्री शफिकुल रहमान 60 बोसोर बैसोनि। बेनिफ्राय नुनो मोनदों सासेया जादों श्री रमनी मजुमदार, बेनिफ्राय बेबो 60 बोसोर बैसोनि। बेनिफ्राय श्री उत्पल कुमार सालिया, बिनिफ्राय 75 बोसोर बिथाङा। बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन सासेबाव हरि प्रसाद मण्डल 68 बोसोर। बिनिफ्राय सासे दंबावो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन साब्रै। सासेया जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों जे जितेन्द्र प्रसाद 30 बोसोर बैसोनि। दा बिथांमोनहा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो बिनि थाखाय आरज गाबनाय जाबाय। बिथांमोननि न'खरनि थाखायबो आरज गाबहरनाय थाबाय। दा बेनि उनावहाय नुनो मोननाय जागोन जे बे हिसाबै दासिम आपडेट दं। नोंथांमोना नुगोन गासै पजिटिभ केसआ 13,336 सा, गासै डिसचार्जआ 8,329 सा, एक्टिभ केसआ 4,988 सा। दा बे बेलायाव नोंथांमोनखौ बुंगोन 4,988 सानि बेलायावहाय बेखौ आपडेट खालामखांनायनि उनावहाय थैनायनि जेनाखि थैनायनि मुंफोर बेखौ बिथां सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। दा बे हिसाबै बेखौ दानख'योब्ला जुदि 4,988 सानिफ्राय बेयो एसे खमायनो हागौ। दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा जुदि आपडेट गोदान मोनोब्ला उनावहाय नुनो मोननाय जागोन। बिनिफ्राय माइग्रेसना 3 थैनायनि बिबांखौ उनाव सिगाङावनो बुंखानाय जाबाय 21 सा जाहैबाय। दा बिनिफ्राय नैथियाव नुनो मोनगोन गासै मुलुगाव मंगलबार खालि हथात मैया 2,70,000नि बांसिन गोदान केस जादों होनदों कभिड-19नि थाखाय। दा बिनि उनावहाय गासै मैया सानसेनि गेजेरावनो गासै 2,07,000निबो बांसिन गोदान केस मोननायजों लोगोसे गासै दासिम हथात मैयानिसिम केसआ जादों 1,19,00,000निबो बांसिन। बिनिफ्राय मैया सानसेनि गेजेरावहायनो 5,000नि बांसिन सुबुङा थैदों होनदों। दा मैया सानसेसिम गासै केस जानानै थैनाया 5,45,000 बारहैबाय होनदों। आरो बे दिनै सानसे थांबावबाय, दिनै सानसेयाव आरो गोबां बांबावबाय जानो हागौ। बेखौ नोंथांमोना उननि भिडिअआव नुनो मोनगोन। बिनिफ्राय आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे कभिड-19नि गिख्रंथाव गाग्लोबनायनि गेजेरजोंनो ब्राजिलनि हादोरगिरि बिथां जेइर बोल्सोनार' बिथाङा कभिड-19नि पजिटिभ मोननाय जाबाय होनदों। बिथाङा जाहाथे उननि समाव नेगेटिभ जालाङो बेखौ जों आसा थियो। बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन जम्मु आरो काश्मीरनि बालाकट सेक्टराव मंगलबारनि हरनि गेजेराव पाकिस्ताननिफ्राय गुलि गावहरबाय थादों होनदों आरो बेखौ ANI बिजोङाव बुंदों। नोंथांमोना नुनो मोनदों। दा बेखौ गासै हरनि 2 बाजिसिमहालागै बेखौ जाबाय थादों होनदों बे गावनाय जाथाया। बिनि उनावहाय भारतारि रौनियाफ्राबो बिनि फिननाय हरदों होनदों। नाथाय दुखुनि बाथ्रा उदखारिनि गुलियाव भारतनि सासे नोगोरारिनि जिउ गोमादों होनदों आरो सासेया आघात जादों होनदों। दा बिनि उनावहाय नुनो मोनगोन जे इण्डियान आर्मि गावसोरनि पार्सनेल बिथांमोनखौ गासै 98टा एप्सफोरखौ गावसोरनि एकाउन्टखौ दानना लानो खावलायनाय जादों आरो बेखौ 15 जुलाइनि सिगाङावनो दानना लानो खावलायदों। बेखौ इण्डियान डिफेन्स निउज.info बिजोङाव फोरमायनाय जादों। दा बैफोर एप्सफोरा मा नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। गासै 98टा एप्सफोराव गोबांथार दङ। नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामनानैबो नायना लानो हानाय जागोन आरो नङाब्ला नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक दं। बे लिंकआव थांनानै नोंथांमोना बेखौ नायना लानो हानाय जागोन। गासै केटेगरि वाइज रानना होखादों जे ससियेल मिडियानि बेलायाव फेसबुक, इन्स्टाग्राम, नोंथांमोना नुदों स्नेपचाट, बाइडु, इल' बेफोरबायदि आरो बेनिफ्राय भिडिअ हस्टिंआव टिकटक, लाइक, साम'सा बेफोरबायदिया दं। गोबां दङ। दा नोंथांमोना बेफोरखौ स्क्रिनशट खालामनानै लानानै नायफिननो हागोन फारि फारि आरो उनावहाय नङाब्ला डिसक्रिपसननि लिंकआव थांनानै डाइरेक्टलि नोंथांमोना बै वेबआव नोंथांमोना नायनानै लानो हानाय जागोन। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन उननि भिडिअ नोंथांमोनखौ मोनगोन होननानै मिजिंथिबाय। नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।